मैं राजस्थान से, अपनी कंपनी का नाम है save the nature international private limited, जो कि राजस्थान जोधपुर में है। और हमारा अतेश सर से मुलाकात हुई थी गुवाहाटी में बायर सेलर मीट के दौरान। तो हमें लगा कि अतेश सर जो अपने को रिक्वायरमेंट है फसल की, तो वो अपने को फुलफ़िल करवा सकते हैं। तो अपन ने कंपनी के साथ थोड़ा टाई अप किया, अतेश सर से मुलाकात की और अतेश सर को वहाँ कंपनी में विजिट करवा के और अतेश सर से मुलाकात करके फिर अपन ने थोड़ा एग्रीमेंट करवा के, उस टाइम पे उनका जो यहाँ पर एपीसी का जो आईसीएस था, फार्मर का ग्रुप था, वो एनपीओपी था। उसके बाद में अपन ने एनओपी सर्टिफाइड खुद करवा के, एक फेयर फॉर लाइफ सर्टिफिकेशन करवा के और यहाँ से अपन ने मटेरियल स्टार्ट कर दिया लेने के लिए। तो एनुअली अपन यहाँ से मिनिमम 200 मैट्रिक टन टर्मरिक लेते हैं, 200 मैट्रिक टन जिंजर लेते हैं। साथ में एक नया क्रॉप अपना है एरो रूट, उसका भी रिक्वायरमेंट अपने को 200 मैट्रिक टन पर इतना फार्मर के पास में अभी इतना है नहीं, तो अपन उसको कल्टीवेट करवा रहे हैं। साथ में एक लेमन ग्रास अपना जो क्रॉप होता है, तो वो भी अपन साथ में प्रोक्योर कर रहे हैं। तो हमारे लिए अच्छी बात ये है कि कंपनी से टाई अप होने के बाद में, पहले क्या यहाँ पे इतने बायर नहीं थे। हमारे आने के बाद में फार्मर्स के पास में मटेरियल नहीं रहता, इतना हम प्रोक्योर कर लेते हैं। अभी फार्मर्स को जितना हम बोलते हैं, उससे कम ही रहता है, अपने मटेरियल को रिक्वायरमेंट ज़्यादा रहता है। तो अच्छी बात है कि हमारे आने के बाद में फार्मर को कुछ अच्छा अर्निंग हो रही है और अतेश सर को भी अच्छा वो मिल रहा है कि फार्मर्स के जो रिस्पॉन्स अच्छा मिल रहा है। तो ये thank you. Foreign में जाएगा। और यहाँ मटेरियल जो भी अपने यहाँ से मटेरियल ले रहे हैं, वो पहले उसको सैंपल लेते हैं। सैंपल लेने के बाद में टेस्टिंग होती है। अपने राजस्थान में एनएबीएल सर्टिफाइड लेबोरेटरी है। टेस्टिंग होने के बाद में अपन उसको प्रोसेस करके, अपना प्रोसेसिंग यूनिट जोधपुर राजस्थान में है और उसके बाद में अपन एक्सपोर्ट करते हैं आउट ऑफ इंडिया। पूरा का पूरा मटेरियल अपना आउट ऑफ इंडिया जाता है। कहाँ कहाँ जाता है? ये यूएसए जाता है, जर्मनी है, जापान है, चाइना है। मोर देन 30 कंट्रीज़ में अपना एक्सपोर्ट हो रहा है। एक अपना दूसरा जो कंपनी का ब्रांच है, वो है जर्मनी के अंदर, अभी ओपन हो रखा है। आपका नाम? मेरा नाम मिस्टर ललित कुमावत है। ठीक। डिबि निउस आरो बड'सा, ओमफ्राय मोनसे ना बड'लेण्ड बुब्लि। माने एक्चुवेलि नोंथांमोनखौ बाव लेंहरनाय बा नोंथांमोनखौ लोगो मोनना बहुद गोजोननाय आरो निस्सय बेजों लोगोसे दिनैनि दिनाव जे जों मोनसे प्रग्राम लादों, बे प्रग्रामा निस्सय बयबो बे प्रग्रामखौ नुगोन। दा बेनो गिबि गिबियावनो जोंनाव दा अलरेडि जोंहा सेभ दा नेचार कम्पानिजों जों मोनसे 200 मेट्रिक टन आरो हालदै आरो 200 मेट्रिक टन हाइजेंनि मोनसे कनसाइनमेन्ट जादों। दा बे कनसाइनमेन्टनि गेजेरजों जों दिनै जोंनि फार्मार्सफोरनिफ्राय जेसेबांनाखि हालदै, हाइजें प्रडाक्ट मोन्दों, बे प्रडाक्टखौ बिथांमोननो हरनो थाखाय जों रेडि आरो दिनै नै लडबो जागासिनो दं। बेयो जाहैबाय 3 नाम्बार लड। बे 3 नाम्बार लडआव जोंना गासै 70 70 थांबाय, हाइजें 70, हालदै 70। दा अलरेडि जोंना गाबोनबो जाबावगोन, कन्टिनिउ जागोन आरो बे 200 मेट्रिक टना जोबजासिमाव। दा बेबायदिनो जोङो जों निस्सय कमप्लिटलि कनसाइनमेन्टखौ कमप्लिट खालामनो हागोन होनना आसा खालामदों। ओमफ्राय दा बेजों लोगोसे जों मोनसे खोथाखौ जों जेब्लायबो मानिनांगौ, खारन खोथाया जाहैबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बेनिफ्राय स्टेट हर्टिकालचार डिपार्टमेन्टनिसिम अरायबो जोंनिफ्राय thanks होनाय जायो, बिथांमोनखौ बाख्नायनाय जायो, खारन बिथांमोननि असिलायैनो जों बेखिनि खामानिखौ मावनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि 1000 फार्मासि दङ, बे फार्मासफोरनिफ्राय जों बेखिनि बिसोरनि बिथांमोननि मावनायखौ जे जों मोनसे मार्केट लेभेलाव लाबोनो हादों आरो बेखौ जोङो मार्केटिंखौ जों दिहुननानै बिथांमोननि प्रडाक्टखौ जों फाननो हादों, बे जाहैबाय जोंनि फार्मासफोरनि मोनसे गौरब। आरो जोंबो बेखौनो बुंनांगोन जे जों बिथांमोननो जे मार्केटखौ होनो हादों जोंनि थ्रुयै आरो बे सारमोननि थ्रुयै, दा बेनि थाखाय अरायबो गोजोननाय थायो आरोखि। आरो निस्सय फार्मासफ्रा जोंनो आरो अननाय होबावगोन आरो डिपार्टमेन्टआबो जोंखौ निस्सय अननाय होगोन आरोखि, बेखिनि आरोखि। नोंथांमोननि माबाया फार्मासिया माब्ला गायसनजादों? जोंना 2017निफ्राय स्टार्ट जादों, 2017निफ्राय। 2017निफ्राय जों स्टार्ट जानानै दिनैसिमाव 8 बोसोर जाबाय। 8 बोसोराव जोङो बहुद खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों फार्मासखौ बे लेभेलसिम लाबोनो हाबाय आरोखि। जों प्रडाक्सनखौबो बारायनो हाबाय आरो निस्सय एबार आरो नेक्स्टआव बारा जाबावगोन होननानै आसा खालामदों। आरो जों बेबायदि मार्केटखौ होबाय थानो हायोबा निस्सय। आरो मोनसे खोथाखौ गोबां फार्मार्सआ बुङो, जोंनाव बाजार गैया गैया, खिन्थु प्रडाक्सन जायोबासो बाजारा फैयो। दा प्रडाक्सन नुदों, जोंनाव मार्केटआ फैदों, बिथांमोना जोंनि खाथियाव फैदों एभेलेबोल प्रडाक्सन नुनानै। दा नेक्स्ट इयाराव जुदि बिनि बांसिन खालामबावोबा। जों कनसाइनमेन्टखौ आरो बिनिफ्राय बांसिन बानाय हाबावगोन आरोखि। आरो बिथांमोनल' नङा, गुबुन गुबुन बायाराबो जोंनि खाथियाव फैगोन आरोखि। एक्चुअली प्रडाक्ट मोननाय जायो? दा जोंनियाव ओरैबायदि जायो, जों जोंनि मेइन माबा क्रप्सआ जाहैबाय हालदै आरो हाइजेंमोन। ओमफ्राय जों बेजों लोगोसे जों दा जोसा माइखौबो लाफानाय जायो, ओमफ्राय माइ गोसोम, ओमफ्राय बिदिनो बियो माबा नेचारेल माखासे फ्रुइटफोर, बिदिनो प्रसेसिं खालामनानै, पेकेजिं, ब्रेन्डिं बिदि खालामनानै जों बेखौबो लासै लासै मार्केटआव होनो बहुद सेस्था खालामदों आरोखि। ओरैनो बे प्रडाक्टफ्रा बहा बहा सहैगोन? बे प्रडाक्टआथ' जोंना दा जे एक्सपर्टनि जे थाखाय हरदों, बिथांमोनहा बुंदों माने USA, Germany, Japan, China बेफ्राव बिथांमोनहा हरनो रेडि जादों। दा बेखौ आसा खालामदों आरोखि जोंबो। ओमफ्राय जोंबो सार्टिफिकेसननि थाखाय प्रत्येक बोसोराव खरसा खालामनानै आपडेट खालामबाय थानाय जायो। जोंनाव दा सार्टिफिकेटआ NPOP, NOP, fair for life certificate बिसोर दंजोबो आरोखि, ISC बिसोर दंजोबो। आरो दा बे हिसाबै बिथांमोना जोंखौ बे सार्टिफिकेटखौ नुहरनानै बिथांमोना जोंजों फैनाय जायो आरोखि। दा आसा खालामदों आरोखि जोंखौ निस्सय जोंनि BTC गभर्नमेन्टआबो माब्लाबा जोंनो बेखिनि साबसिन मावनो थाखाय एसे अपरसुनिटि होगोन होननानै आसा खालामदों। BTC गभर्नमेन्टनिसिमबो खावलायनाय थादों। दा जुदि जों जुदि एसे बेसेबां खामानि मावनो हादोंबा, बिथांमोना जोंखौ साबसिन जुदि अपरसुनिटि होनो हायोब्ला, जों बेनिफ्राय साबसिन, जों जिखिनि दिनैनि दिनाव मावदों, बेनिफ्राय साबसिन खामानि मावनो हागोन होनना आसा खालामदों आरोखि। दा जोंनि गोदान गभर्नमेन्टआ जुदि जोंखौ एसे माबा खालामोबा, अपरसुनिटिखौ होनो हायोब्ला आरोखि, बेखिनि आरोखि। ओनसोलाव गोबां फार्मारफोर दङ, बिथांमोना नोंथांमोननि बे नैबेयाव बे गावसिनि आबादखौ होफैयोब्ला नोंथांमोना लाखिगोन ना लाखिया? एक्सुवेलि बाहाय ओरैबायदि जायो, ओनसोलनि फार्मासआ टटेलि फार्मास होननानै जों बुङोब्लाबो बाहाय फार्मासिनि माखासे कुवालिटि थायो आरोखि। खारन जाय फार्मासिया जोंजों माबा ICM ICS maintain खालामो, जायहा जोंजों रेजिस्ट्रेसन खालामो, दा बिथांमोननि प्रडाक्टआ 100% अर्गेनिक नंगौना नङा, जों बिथांमोननिफ्राय टेस्ट खालामग्रोनाय जायो। आरो बिथांमोनहा एरियाखौ माबायदि मेनटेन खालामदों, बाफार जोन इउस खालामदों ना खालामाखै, बेफोरखौ जोङो आवगाय जों चेक खालामनानै नायग्रोनाय जायो आरोखि। बेनिफ्राय जुदि अलरेडि बियो जुदि माबा एलिजिबोलबा, बियो जुदि जाथावना अर्गेनिक थारब्ला, जों बिथांमोननिफ्राय मालखौ टेस्ट खालामनायनि असिलायै जों लाग्रोनाय जायो आरोखि। ओमफ्राय लाबाय, टेस्ट खालामखांनायनि उनाव एक देर माससो टेस्टआव समाय नांगौ। दा बे टेस्ट रिपर्ट फैयागौ माने जों बिथांमोननिफ्राय मालखौ लाया आरोखि। आरो बिथांमोनखौ जों होफैनोबो होआ जोंनिसिम, जोंहानो भेहिकेल टेहिकेल दंखायो नालाय, जों बिथांमोनहा जावनानै गावनि फिल्डआव दोनबानो जायो। बेनिफ्राय जोंखौ खबर होबा जों बावनिफ्राय कालेक्ट खालामनाय जायो आरोखि। अर्गानिकखौल'? खालि अर्गेनिक जानांगौ आरोखि। बाय आयदा ओंखायनो आं मोजां मोनो आरोखि। दा अर्गेनिकआव खामानि मावनो थाखाय मोजां, खिन्थु गोब्राब खामानि आरोखि, अब्लाबो आरोखि बेखिनि। नोंथांनि मुङा मा नाम? आंना आतिश बसुमतारी होनो आरोखि। आं बाहाय 8 बोसोर जाबाय। दा आं बाहाय बे एफपिसिनिनो सासे डाइरेक्टर हिसाबै, हेड हिसाबै मावो। जाहा बिथां सुनिल मुसाहारि, बिथाङाबो एकाउन्टेन्ट हिसाबै खामानि मावो आरोखि। ओमफ्राय जों बाहाय जोंनाव दं प्रसेसिं इउनिट, बाहाय जों प्रसेस खालामनाय जायो आरोखि। ओमफ्राय बहुद फिसा फिसा प्रडाक्ट खालामनाय, जों 30थानिफ्राय 35थासो प्रडाक्टखौ भेलिडेट खालामनानै दा लासै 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 मार्केटआव थांनो हमबाय। ओमफ्राय दा जोङो अएनजिसि, ओमफ्राय अएनडिसि, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एमाजन, बाहायबो रेजिस्ट्रेसन खालामबाय। लासैनो जों बेहाय एभेलेबेल खालामनो थाखाय सेस्था खालामगोन आरोखि। दा बेनो मोनसे खोथाया, दा जों एफपिसिखौ खालामोब्ला डाइरेक्टरफोरखौ धोनि थाखोनिफ्राय खालामनाय जाया आरोखि। बे गोरिब एकदम फार्मार्स लेभेलनिफ्रायसो बोखांनानै लाबोनो हायो जायो नालाय। दा जोंहा बिदि थाखा फैसा गैया, जों माने कम्पानिखौ थाबैनो जौगाहोनो हागोन जों बेखौबो साननानै लाया आरोखि। दा जों मोनसेल' जोंहा जोंखौ जाहाथे फार्मार्सफ्रा नुथों आरो जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैनि सुबुंफ्रा जोंखौ लानानै एसे मटिभेट जाथों, बेखौ अरायबो लुबैयो आरोखि। जों माने जाहाथे जों कम्पानिखौ खालामनो हायो ना हाया, हायो, हाथावना ना हाथावना नङा, बे खोथाखौ जोंखौ फल' खालामनानै एसे माबाथों आरोखि, नोजोर बोनानै खामानि मावनो हायोबा मोजां। आरो बेजों लोगोसे बेखौबो होनदों, सोरबा जुदि गोसो गोनां मोजां फार्मार्स थायोबा बिथांमोनहा जोंजों रायज्लायनो हायो, बिथांमोननि फिल्डखौबो जों प्रमसन खालामनानै लानो हागोन। आरो बिथाङा जुदि अर्गेनिक मोजां मोनोब्ला बिथाङाबो जोंजों फैनानै खामानिखौ मावनो हागोन आरो रायज्लायनोबो हागोन आरोखि। जों बिनि फिल्डखौ नायगोन आरो बिथांखौ जों हागौमानि जोङो अर्गेनिकखौ बोरै खालामनाय जायो, बे अर्गेनिक फिल्डखौ बोरै मेनटेन खालामनाय जायो, बिनि ट्रेनिंफोरखौ जों होफानो थाखाय सेस्था खालामगोन आरोखि। दा बे thank you.